फोरोंगिरि माने गैया आरो बे फोरोंगिरि गैयैनाव दायो माबा फरायसुलिफोरा दा हारसा मिडियामाव होनानै दोननांगौ जाहैदों। निस्सय बेयो जोंनि बे मिसामारि ओनसोलाव जादों बिदि नङा। सनितपुर जिल्लानि बेन्दों सिङाव माखासे बिदि गुदि फरायसालिफोर फोरोंगिरि गैयैनि थाखाय आरो बहाबा फरायसाफोर गैयैनि थाखाय माखासे फरायसालिफोरा थैलांनो बिदि दङ। बेहायबो माखासे फरायसालिफोर बिदि दङ। थारमाने जोंनि बेयाव मोनबा गुदि फरायसालि दंमोन। जाय गुदि फरायसालिफोरा मोनसे गभर्नमेन्ट बेसिक स्कुल मोनथाममोन आरो बाखि जेनेरेल जिथु माबा दं आसाम गभर्नमेन्टनि आन्दाराव बे मोननैमोन। बेबायदियावनो गुदि फरायसालिफोराव दा जोंहा फोरोंगिरि माने गैया। सनितपुर जिल्लानि मिसामारि ओनसोलाव गंसेबो बर' बिजोंनि गुदि फरायसालि गैलिया। बे बाथ्राखौ फोरमायथियो मिसामारि दखरा एबसुनि आफादगिरि दुमन बर' बिथाङा। सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय मिसामारि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै हारिमु गुदि गुरुबान्दायाव खुंजानाय 39थि मिसामारि दखरा एबसुनि गायसनथाय सान आरो खुंगा 4थि गेवलां मेल फालिनायनि गेजेरजों गोजाम बिबानखौ सिफायनानै दिनै गोदान बिबान दाफुंनाय जायो। बे हाबाफारियावनो फैगौ 2 बोसोर 2023 आरो 2024 मायथाइनि थाखाय गोदान आफादगिरि महरै देब बसुमतारी आरो गाहाय नेहाथारि महरै सुकुमार दैमारी बिथांमोनखौ सायख'ना लानाय जाबाय। मख'नो गोनांदि बे हाबाफारियावनो गाहाय आलासि महरै बाहागो लायो सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि जित स्वर्गियारी, लोगोसे सोलोंथाइ नेहाथारि रिजय बसुमतारी आरो बाहागो लाबावो मिसामारि गुदि बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि प्रदीप बर' बिथाङा। बे हाबाफारिनि गेजेरजोंनो मिसामारि ओनसोलाव बर' बिजोंनि गंसेबो गुदि फरायसालि गैलिया होनना फोरमायथिदों मिसामारि दखरा एबसुनि आफादगिरि दुमन बर' बिथाङा। सिगाङाव बर' बिजोंनि गंबा फरायसालिफोर दंमोन, नाथाय फोरोंगिरि गैयैनि जाहोनाव थाखानाय फरायसालिफोरा थैलांजोब्बाय आरो बर' गथ'फोरखौ असमिया बिजोंनि फरायसालिफोराव फोरोंनो गोनां जादों, जायनि थाखाय बर' बिजोंनि फरायसालिफोरा हारसिङैनो जोबस्रांलांनो गोनां जादों। ओनसोलनि बांसिन बर' सुबुंफोरानो बर' राव रायज्लायनो रोंलिया। थांनाय गोबां सम माने जोंनि जि आफाद दाजानायनिफ्राय लानानै जोङो दिनैसिमबो जिहेतुनाखि मिसामारि दखरा बर' फरायसा आफादनि बिबानखौ सोलाय सोल' खालामनो हायाखैमोन आरो हारिनि किसुमान जेंना थानायखाय जोंखौ माने मिसामारि आन्सलिकनि जाय मेलेमजिबिफोरा बिथांमोना अनसायनायाव नोंथांमोनानो थानांसिगोन बाय एसे एनै गोबाव समहालागै होननानै दोनथ'नायखाय जों दासिमबो थानायलाय जोंबो सानबाय उनाव गोदानै मोनसे थासारि मोजां मोनसे थासारि मोनफैनाय लोगो लोगो गोदानै मोनसे आफादखौ जाहाथे गोजाम आफादखौ सेफायनानै गोदानै दानायनि जि थांखि बेखौ लानानै थांनाय देवबारखालि जों लादोंमोन आरो नैबे सप्तासेनि उनावनो जोङो बेखौ गोदानै दाफुंनानै दिनै होनाय जादों। आरो बेखौ लोब्बा लाखिनाय दं दा 39थि मिसामारि दखरा बर' फरायसा आफादनि जोनोम सानजों लोब्बा लाखिनानै 4थि गेवलां मेलखौ दिनै खुंनानैनो जोङो सेम्पोलि खुंनानैबाबो दिनै फुलफिल गासैबो माने कमिटिखौ दाजोबना होजोब्बाय आरो नोंथांमोना गोदान बिबानगिरि सायख'नाय जाबाय होननानै जों मिथिदों। बेवहाय नोंथांमोना सोरखौ बिबानगिरि महरै सायख'नाय जागोन? दायो गोदानै जिथु बिबान दानानै होनाय जाबाय माने देब बसुमतारी आफादगिरि आरो सुकुमार दैमारी नेहाथारि आरो बेबायदिनो 26 जन माने कमिटियाव लाफानाय जादों आरो एडुकेसन सेक्रेटारि बायदिसिना बिबानाव। नोंथांमोननि नैबे ओनसोलावहाय गुदि फरायसालिनि जेंना होननानै जों खोनानो मोन्दों, फरायसालि गैया गुदि फरायसालि, बेनि सायाव नोंथाङा मा फोरमायनो? थारमाने जोंनि बेयाव मोनबा गुदि फरायसालि दंमोन। जाय गुदि फरायसालिफोरा मोनसे गभर्नमेन्ट बेसिक स्कुल मोनथाममोन आरो बाखि जेनेरेल जिथु माबा दं आसाम गभर्नमेन्टनि आन्दाराव बे मोननैमोन। थ' बेफोरो मा जाहैबाय थांनाय जि समाव फोरोंगिरिफोरा किसुमाना रिटायार जाबाय आरो किसुमाना माने जिउ खोमानांगौ जाबाय, माने जिउ गारलांबाय। थ' बेबायदियावनो गुदि फरायसालिफोराव दा जोंहा फोरोंगिरि माने गैया आरो बे फोरोंगिरि गैयैनाव दायो माबा फरायसुलिफोरा दा हारसा मिडियामाव होनानै दोननांगौ जाहैदों। मानोना दायोथ' गैथ'आनो। दा मोनबा जिथु
गुदि फरायसालि दंमोन बिसोर दा गैथ'आ दानो फरायसालि सासेबो गैला आरो दायो बेबायदि समाजाव दङ मिसामारिया आरो जिहेथुनाखि हाई सेकेन्डारि एम इ स्कुलनिफ्राय हाई स्कुलसिम जिहेतु सोलिगासिनो दं बे जोंनि बे हादान एरियानिफ्राय फैनाय आरो आलादा मोनसे आनसलिकनिफ्राय फैनाय जिखि गथ' गथायफोर बिसोरो दा दंफैयो आरो बेयाव जितु फेसिलिटि जों होना दोनदों मिसामारिया बेयाव हस्टेल मोनसे दङ जायफोर बर' फरायसालिफोरानो थायो आरो बेबायदि सुबिदाखौ जों होनाय जादों बेयाव दायो आरो खोनानो मोन्दों जे जोंनि हायार सेकेन्डारियाबो बर' मिडियामाव आपग्रेड जादों होननानै आरो बेखौ बुंफोरदों जोंनि बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि बिथाङा बेबायदिनो दा मोजाङै जाहाथे फैगौ समफोराव जाहाथे गुदि फरायसालिफोरनि फोरोंगिरिफोरखौ थिसननो थाखाय मिरु आफादानो जा बा जोंनि बिटिआर सरकारफोरखौ आं माने अनुरद खालामनो नामायो जे बिथांमोना बायदि नायबिजिरनानै जोंनि सनितपुर जिल्लानि जि गुदि फरायसालिफोरा थैहाबना दङ बेफोरखौ फोथांनो थाखाय जाहाथे आखायाव मोनसे माबा लायो आरो खामानिफोर लायो बेनिखायनो खावलायनाय थाबाय जथुम्मा बोसोराव जथुम्मा लोगोसे गोदान बिबान दानाय हाबाफारिखौ नोंथाङा फैनानै मा खालामो दिनै मिसामारिनि खुंगा 39थि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि जि बिबान सोलाय सोल' हाबाफारि दङ बेहाय आङो सनितपुर जिल्लानि आफादगिरि जानानै बेहाय बाहागो लादों आरो मिसामारि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै गेजेर समाव एसे बिबानगिरिफोरा दंमोनब्लाबो एसे आनएक्टिभ जानानै दङमोन आरो बेखौनो नोजोर होनानै रायजो राजाफोरजों सावरायनानै दिनै मिसामारि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादखौ गोजाम आफादखौ सिफायनानै गोदान आफाद दाना होनाय जाबाय आरो बेवहाय रायजो राजानि सापर्टनि गेजेरजों खुब मोनसे स्ट्रं कमिटि बेहाय दानानै होनाय जाबाय आरो जिहेतु मिसामारि ओनसोलाव गोबां बर' गामिफोर दङ हिसाबै बै बर' गामिफोराव गुदि फरायसालि गेजेर फरायसालि बर' बिजोङाव फरायनाय दङ हिसाबै बेफोराव गोबां मावनो गोनां खामानि दङ आरो बेफोरखौ लानानै जिहेतु दुलाराय बर' फरायसाया मिशन स्किल एन्ड क्वालिटि इडुकेसन सायाव खामानि मावगासिनो दङ आरो लोगोसे गुदि आरो गेजेर फरायसालिफोराव मैयानिफ्राय जि दुलाराय बर' फरायसा आफादा फोसावनाय बायदियै आंनि बिमानि राव आंनि सोलोंथाइ बिनि सायावबो मावनो गोनां दङ बेफोरखौ लानानै जोङो बे गोदान कमिटिनि गेजेरजों जोङो थाबैनो बे ओनसोलाव गुदि आरो गेजेर फरायसालिफोराबो जि फोथांनानै लाखिनांगौनि सार्थआव रायजो राजाफोरखौ लाफानानै बेहायबो सावरायनाय बाथ्राफोरखौ जोङो दिनै गेबें भाबै गुवार भाबै जोङो सावरायदों आरो गोदान कमिटिया खुब स्ट्रंलि गासैबो टीमखौ जोङो दिनै दाफुंनानै होनाय जादों आरो बेहाय बाहागो लानो मोननानै आं गोजोननाय मोन्दों नैबे ओनसोलावहाय बर' बिजोंनि फरायसालि गुदि फरायसालियाव फोरोंगिरिनि गैयैनि जाहोनाव फरायसालिया थैलांबाय होननानै जों खोनानो मोनदों निस्सय बेयो जोंनि बे मिसामारि ओनसोलाव जादों बिदि नङा सनितपुर जिल्लानि बेन्दों सिङाव माखासे बिदि गुदि फरायसालिफोर फोरोंगिरि गैयैनि थाखाय आरो बहाबा फरायसाफोर गैयैनि थाखाय माखासे फरायसालिफोरा थैलांनो बिदि दङ बेहायबो माखासे फरायसालिफोर बिदि दङ